खुलुमबाय सानजारि थान्दैनि स्टुडिय'आव मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै जोबथा सान। सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय बे जथुम्मानि जोबथा साननि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो गेवलां मेला जानानै थांबाय। फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेन बसुमतारी बिथाङा। गेवलां मेलाव बाहागो लादों बेखेवगिरि महरै BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी। गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। फैगौ गोदान बोसोर 2023नि 25 जानुवारियाव रिलिज होजानो गोनां फाथान सावथुनखौ लानानै दासान्दि हादरनाङै सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। गोबां ओनसोल रायजोफोराव फाथान सावथुननि बेरेखायै खुद्रिखांनाय नुनो मोननाय जादों। सिद्धार्थ आनन्दजों बिथोन होजानाय आरो आदित्य च'पड़ानि दिहुननायाव ओंखारनो गोनां फाथान सावथुननि सायाव गोबां गेदेमा सुबुं, सावथुन दिहुनगिरि आरो रायजो राजाफोरा नेगेटिभ कमेन्ट्स खालामनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे माखासे ओनसोलफोराव बे सावथुन दिन्थिनायखौ बादा खालामदों। जुबिन गार्गनि गोदान असमिया सावथुन राजनीतिखौ फैगौ 23 दिसेम्बराव रिलिज होगोन। बेनि थाखाय लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटीनि गोबां ओनसोलफोराव फावखुंगुर जुबिन गार्गखौ गावनि राजनीति सावथुननि पस्टार सिथाबनानै केम्पेइन खालामनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे रायजो राजाफोरखौ सिनेमा हलाव थांनानै राजनीति सावथुनखौ नायहैनो खावलायदों फावखुंगुर बिथाङा। कार्बि आलं अट'नमास काउन्सिल सरकारनि गोदान गोख्रों थांखि। फैगौ गोदान बोसोरनि जानुवारि-फेब्रुवारिनिफ्राय कार्बि आलंआव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनाय जागोन। गाहायै नागालेन्ड सीमा सेराव थानाय आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय सुबुंफोरनि न'खौ सिफायनानै होखारनाय जागोन। बे बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहांआ। बिटिआरआव बारायनो हागौ आसाम आयेन आफादनि आरो लकसभानि बियाब। बे बाथ्राखौ मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दासान्दि बियाब दाफामफिननायनि माखासे खामानिफोरा सोलिबाय थानाय खौराङा सोराङाव फैदों। फैगौ समाव जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आसामाव माखासे बियाब बारायनायनि जाथावथि दं होनना खौरां मोन्दों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेला मैया जानानै थांबाय। बे थान्दै मेलनि गेजेरजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान मावफुं आफादखौ दानाय जाबाय। जिल्ला एबसुनि गोदान आफादगिरि महरै गगामुग हालामनि तेनजिं बर' आरो गाहाय नेहाथारि महरै जनाय हालामनि उदां बि बड'साखौ सायख'नाय जाबाय। नर्थ इस्टार्न काउन्सिलनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ मेघालयनि शिलंआव फालिनाय जादों। बे सनाथि मायथाइ फोरबो फालिनायाव बाहागो लादों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोना। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया शिलंनि हाबाफारियाव बाहागो लानायनि अनगायैबो त्रिपुरा हादरसायावबो दावबायहैयो, लोगोसे गोबां कौटि रांनि माखासे मावथांखिफोर बेखेवनानै होलाङो। फिफा वर्ल्ड काप 2022नि जोबथा एबा फाइनेल गेलेनाया दिनै जागोन। फ्रान्स आरो आर्जेन्टिनानि गेजेराव काटाराव जागोन बे वर्ल्ड कापनि जोबथा एबा फाइनेल गेलेनाय। भारतारि सम बादिब्ला मोनाबिलिनि 8:30 रिंगानिफ्राय जागायगोन। मख'नो गोनांदि थांनाय 14 दिसेम्बराव खुंजानाय सेमि फाइनेलाव आर्जेन्टिनाया क्र'एशियाखौ 3-0 गल फारागथियाव फेजेननानै फाइनेलाव सौहैनो हादोंमोन आरो 15 दिसेम्बराव जानाय सेमि फाइनेलाव फ्रान्सआ मरक्क'खौ 2-0 फारागथियाव फेजेननानै फाइनेलसिम सौहैनो हादोंमोन। दिनै फ्रान्स आरो आर्जेन्टिनानि गेजेराव जोबथा गेलेनाय जागोन। गेलेनाया जागोन। काटाराव मोनाबिलिनि 8:30 रिंगायाव फिफा वर्ल्ड काप 2022नि फाइनेल मेचआ जागोन।